यहाँ पे मैं अपना लाइफ पे बहुत कोशिश किया मैंने। एक्चुअली मैं किसी को बताया नहीं, बट मुझे फैशन पे बहुत इंटरेस्ट था पहले से, तो मैं अपना इंटरेस्ट को कभी छोड़ा नहीं। जितना तकलीफ होने से भी स्ट्रगल करते हुए मैं अपना सपना को कभी नहीं छोड़ा, तो अभी मैं सक्सेसफुल हो गई हूँ। उसके लिए बहुत मुंबईआव खुंजानाय मिस्टार मिस मिसेस एंड किड्स बेलेजा इंटरनेशनल फेशन बादायलायनायाव देरहासार जानानै फैनाय अरुणा नार्जारीखौ सिलाफोथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिलाफोथार बर' थुनलाइ आफादा बरायदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय दिफा गामिनि भरत नार्जारी आरो महेश्वरी नार्जारीनि आंगो फिसाजो अरुणा नार्जारीया मुम्बाइआव जानानै थांनाय 2 आरो 3 जुनाव खुंजानाय मिस्टार मिस एन्ड मिसेस बेलेजा इन्टारनेशनेलाव देरहासार जानो हादोंमोन आरो लोगोसेनो ब्रेन्ड एम्बासाडर महरै सायख'जादों। मख'नो गोनांदि बे बादायलायनायाव भारत, जिम्बाब्वे, केमेरुन, आफ्रिका, श्रीलंका आरो आफगानिस्तान हादोरनिफ्राय बाहागो लाफैदोंमोन। अरुणा नार्जारीनि देरहासार जानो हानाया हादोरनि आरो बर' हारिनि गोग्गानाय लाबोनो हादों। नङा, थांनाय जितु मुम्बाइआव जानाय बेलेजा इन्टारनेशनेल फेशन श'मोन नामा, बेयाव उइनार हिसाबै देरहासार जानो हादों। दा बै देरहासार जानायाव जे माबायदि नोङो सेक्रिफाइस खालामबोदोंमोन बा माबायदि नाजाबोदोंमोन? फर्स्ट ऑफ ऑल थैंक यू फॉर योर लवली क्वेश्चन। हिंदी बुंनोसै आङो। यहाँ पे मैं अपना लाइफ पे बहुत कोशिश किया मैंने। एक्चुअली मैं किसी को बताया नहीं, बट मुझे फैशन पे बहुत इंटरेस्ट था पहले से, तो मैं अपना इंटरेस्ट को कभी छोड़ा नहीं। जितना तकलीफ होने से भी स्ट्रगल करते हुए मैं अपना सपना को कभी नहीं छोड़ा, तो अभी मैं सक्सेसफुल हो गई हूँ। उसके लिए बहुत फैबाय थानाय समाव नोंथांनि नाजानाय आरो माबायदि थाबावगोन? जितु मैं कोशिश करती रहूँगी और भी आगे बढ़ने के लिए, और कभी हार नहीं मानूंगी, क्योंकि मैंने 2019 से स्टार्ट किया था मॉडलिंग, और जहाँ तक मैंने गया वहाँ सभी में मैं विनर बन के ही आई हूँ। तो आशा करती हूँ मैं और कभी हारूंगी नहीं और लड़ते रहूँगी बस। लाइमोनफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ मा मेसेज होनो सानो नोंनिफ्राय? हाँ, तो मैं अपनी छोटी छोटी सिस्टरों को सिखाना चाहती हूँ कि लाइफ में कभी बैक नहीं होना है। एजुकेशन को तो लेना ही है, एजुकेशन के साथ साथ एक्स्ट्रा अपना इंटरेस्ट को भी कभी नहीं छोड़ना है, और एक्स्ट्रा वैसे इंटरेस्टेड लोग को करना ही चाहिए। फैशन में हो या कहीं भी हो, अपना सपना को कभी छोड़ना नहीं चाहिए। न'खरनिफ्राय माबायदि हेफाजाब मोनदोंमोन, माबायदि सापर्ट? एक्चुअली आंनि न'खरनि मानसिफोरा मिन्थिया, आं माने गाव इन्ट्रेस्ट नालाय गाव हारसिं नाजादोंमोन बेयाव। ओमफ्राय खालि आं आइनोल' खोन्थायो आरो, जेनेबा आं बिदियाव थांगासिनो फेशनाव बिदि होननानै। ओमफ्राय रावबो बारा हेफाजाब जेनेबा मानि बेफोर माबायाव हेफाजाब गैयामोन आरो रावबो, आं हारसिं नाजादोंमोन। नोंथांनि जा धेमाजि जिल्ला हिसाबै नोंथाङा हारिमुनि सासे दैदेनगिरि हिसाबै नैबे बेलायाव जिथुनाखि सिस्टारनि बेलायाव नोंथाङा मा फोरमायगोन? गिबियावनो जोबोद साबायखर बिथां अरुणा नार्जारीखौ आङो बे हालामनि जानानै आंबो बे जायगानि थागिबि हिसाबै आङो बिथांखौ कंग्रेचुलेसन जासिनो साबायखर बावदों। मानो होनबा बिथाङा नैबे जोंनि हालामनिफ्राय बेफोरबायदि गुबुन जायगायाव थांनानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै बिथाङा देरहासार जाबोनो हादों। जाहाथे इयुनावबो बिथाङा बिदिनो देरहासार जाबोबाय थानो हाथों आरो इयुन जोलैखौ मटिभेसन होलांथों, आं बेखौ आसा खालामो आरो।